जिल्ला बगाजुलि फानि थिंखिनि MBBS डिग्री उथ्रिसारनाय बुमित बसुमतारीखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बरायदों। तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालाम फानि थिंखिनि गणेश बसुमतारी आरो हिरिम्बा बसुमतारीनि फिसाज्ला बुमित बसुमतारीया MBBS डिग्री उथ्रिसारनो हानानै ओनसोल नाङैनो गोग्गाथाव खौरां लाबोनो हादों। मख'नो गोनांदि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों नीट आनजादाव उथ्रिसारनायनि उनाव तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय बुमित बसुमतारीया। गावनि बे गोख्रों नाजानायनि गेजेरजों गिदिर जाफुंसारनायाव थुलुंगाखां आरो मदद होनायनि थाखाय बिमा बिफाजों लोगोसेनो आंगो बिदाखौ साबायखर बावदों बुमित बसुमतारीया। बिथांनि बे जाफुंसारनायनि लामायाव ओनसोलनि समाज सिबियारि, मेलेमजिबि सुबुंफोर आरो बगाजुलि दालाइ एबसुनि मावथिफोरा गोजोननायजों बिथांनो साबायखर बावदों आरो बिमा बिफाजों लोगोसे बुमित बसुमतारीखौ आर'नाइ आरो फुल होनानै बरायदों। MBBS डिग्रीखौ मोनफुंनो हानानै फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि सुबुंफोरखौ गोनांथि समाव मदद आरो थुलुंगाखां होलांबाय थागोन होननानै फोरमायथियो बुमित बसुमतारीया। आंनि मुङा बुमित बसुमतारी आरो आं बगाजुलि गामिनिफ्राय आरो गिबियावनो आं आंनि जार्निखौ बुंनोसै। आं स्कुलिंखौ डन बस्क' स्कुल कुमारघाटनिफ्राय खालामदोंमोन आरो HS खौ आं फाइन एकाडेमि बर्मानिफ्राय फरायदोंमोन। बिनि उनाव आं बोसोरसे ड्रप दोननाय जादों। आं बे कचिंखौ माबायाव लादोंमोन LN केरियार इन्स्टिटिउट अफ गुवाहाटी, बेहाय लाबाय बोसोरसे। बिनि उनाव नीटखौ एप्लाइ खालामबाय, ओमफ्राय बिदिनो आंना माबायाव मेडिकेलाव एन्ट्रि जाबाय। ओमफ्राय आं दा डाक्टर बुमित बसुमतारी हिसाबै गसंना दं। स' आंनि जार्निनि थाखाय आं आंनि पेरेन्टस आरो आदा आरो आंनि फेमिलिखौनो ग्रेटफुल मानियो। आं जानाया आं उन्दैनिफ्रायनो माबाखामोन, एसे आखा फाखाखामोन। आं माने उन्दैनिफ्रायनो फरायनायाव बारा गाज्रि नंखायामोन। स' एक्सुवेलि आंना नीटनि बारा माबा गैयामोन, इन्ट्रेस्ट गैयामोन। आंखौ आदाया बुंबाय नीटनि कचिं ला आफ्टार 12। स' बिनि उनाव आं कचिंखौ लानाय जाबाय। ओमफ्राय सिन्स इमान मोजां माने गाज्रि नङामोन फरायनायाव। स' बिदिनो फार्स्ट आटेम्पआवनो आंना क्लियार जाबाय। स' बिराद मोजां मोनदों दालाय, माने मोनसे स्टेजखौ पार खालामबाय आं दा। आरो दंबावो गुबुन फिउचाराव बेलेग बेलेग दंबावो। स' आं आंनि बेस्ट होगोन जियानो जाया मानो। आं हायो माने आंनि माने मानसिफोरखौ बा कमिउनिटिफोरखौ सार्भ खालामनायाव I'll give my best। बिनि थाखाय 11-12आव साइन्स कर्सखौ लानांगोन। माने 11-12आव मोनथाम कर्स दं, साइन्स, आर्ट्स, कमार्स। दा बे 11-12आव साइन्सखौ लानांगोन आरो बिनि उनाव कचिंआ अपसनेल। कचिंखौ लाबाबो जायो लायाबाबो जायो, खिन्थु कचिं लाबाथाय मोनसे एडिसनेल हेल्प जायो माने। स' 11-12खौ साइन्स लानानै जास्ट एप्लाइ खालामनांगौ। माने बिदि गैया जे बेखौ माने कचिं लायाबा नों नीट होनो हाया। नों साइन्स लाबानो नों नीटखौ होनो हायो। नों कचिं ला दाला नों एटलिस्ट एप्लाइ खालामनो हायो, खिन्थु कचिं लाबा मोनसे हेल्प जायो आरो। माने आजिखालिथ' कम्पिटिसन लेभेला बहुत टाफ। स' कचिं लाबाथाय हेल्प जायो। मोजां मोनदों आं बिदि एटलिस्ट सिनायजाबाय दा, माने मोजां मोनदों आरो बहुत मोजां मोनदों।